दा बिमा बिफाया आंखौ रायाबानो जाबायलै साख्रि मानो मोनाखै मालायफ्रा मोनजोबबाय होननानै मालाया साख्रि मोनबा आंहासो रायजानो थोयोना दा बिमानावबो ओंखामखौनो बिनो हानाय नङा आंहा फैबाय मोसौ आइथें दासो न'खौ लानो गियान मोनबाय फुजा मेलाया जोबथ'बाय नामा बहाबा दाउदै खेलानो बहाबा हांसो खेलानो बोरो दाउदैया बोरो हांसोआ बोरो दाउआ साख्रि बाख्रिखौथ' मोननो रोंला हा ओरैनो उदां उदां थास्लायस्लाय न'नि खामानिखौनो गोसो होलायदो दा गोजां बोथोर सफैबाय मैगं थाइगं फोनांगौ बारियाव गैया मालाय हांसो खेला दाउदै खेला बबे गामियाव मेला जादों बबे जायगायाव मेला जादों बेखौसो नागिर होसो होसो थाङो फुजा मेला होनबा मालाय ओंखाम दैयानो खहाबा जेब्ला फुजा मेलानिफ्राय अहानानै फैगोन होनबा ओंखाम दै नागिरगोन मोसौ मालाया लेखा फरायदों साख्रि लादों बेहा उदां उदां बेरायदों मेट्रिकआवनो खेब्रै खेबबा फेल जादों मोनसेबो साख्रिनि मानो माथा मारिया नोंलाय माब्रै माथा मारिनोब्रा दासो ओइचएस फार्स्ट इयाराव दङ आं हाई सेकेन्डारिखौ पास जानो होग्रोब्रा आंबो माबा मोनसे मावगोन ना लाजियाखै नों बुरजा फरायनानै बुरजा साख्रि मावनायनि सिमां नुदों कलेजाव थाङा लेखा फराया मोनसे क्लासावनो 10 बार 20 बार फेल जानाय मा खालामगोन नों मा खालामनोब्रा आफा नोंसोरनोथ' मा सानथारखोब्रा मालायफोरा साख्रि मोनबानो आंबो साख्रि मावफानांगौ आंबो साख्रि लानांगौ बे नङा आं दासो ओइचएस फार्स्ट इयाराव फरायदों नों मोजांबा दाहालागि बिए फरायनो मोनलायसिगौमोन बेनिफ्राय साख्रिखौनो लानो हालायसिगौमोन दाबोथ' नोङो थार्ड ग्रेडनि साख्रिखौ मावनो हायोना गैया मानो बेफोरखौबो एप्लाइ खालामा नोंलाय मा खालामनानै जागोन सानदों नोङो जानो आरो मा खालामनानैबा जागोनथाय देनां जों थैनानै थांबा मालाबा दबनो बिबायनानैसो जानांगोन नों बिबायनानै अमा राजा हा हनै साबित्रिनि फिसालाया अजया मालाय जि आराम साख्रि मोनबाय पुलिस साख्रि दिनैयो पुलिस साख्रि मोननायनि पार्टि जानो लिंहरदों मा होननानै जाहैनो मालायनि फिसाफोरखौ साख्रि मावनाय नुबा जोंफोरनि फिसाफोरखौ बोरैबा मोनलायथारो लाजिनोबो ओंखारलायलाङो मानो मालायजों रुजुबाय थायोब्रा आरे आंनि मेलेमा साख्रि मावनायनि नङालै आं मानो साख्रि मावनो मालाया साख्रि मावबानो आं मावफागोन बिदि नङाना आं सानसे पलिटिकेल लिडार जागोन आं साख्रि मावग्राफोरखौ सासन खालामगोन पुलिस मावग्राफोरखौ आंनि बडिगार्ड खालामगोन गिदिर गिदिर थिकादारफोरखौ आं बायजोबगोन होमबा मानो आं साख्रि मावनो मोसौ गियान मा रोंनायनि नोंलाय पलिटिकेलाव हाबनो खालि मा जाखो दाखालि पलिटिकेलाव गिदिं गिदिं होख्राव दा मा मोनखो जानो आरो दाखालि लासिं मालायनि गारि गिदिंफानानै हर सान जानाय गैया लोंनाय गैया मालायनि उन खारथिंबायनानै गैया माथो लासिंसो जाबाय मा मोनखो दा मा मोनखो आरे एबारसो जेनदोंब्रा जोङो एबारसो सानदों देरहाबाय थानायाल' हवा अरायबो देरहालाङो बे नङाना बे देरहाग्राफोरा देरहाबाय थाबा जेननायनि मैल'खौ बुजिया जेनबासो मानसिफोरा गोरा जायो बेनिखायनो आं पलिटिकेलावसो गोसो होगोन नोंसोराबो रागा जोंनाङाब्रा आं फरायगोनबो ना आङो पलिटिकेल साइन्सआव मेजर लानानै मास्टार डिग्री खालामनानै आङो लाब्रा लेन्डनि मिनिस्टार जागोन नायबाय था लाजिनाय गैयै गिदिर सिमां नुदों नों गय दखानखौ होनानै जा बेनो थोजासे मानो बिदि बुङोब्रा बिदि बुंनो हाना आं सानसे बेलासे मिनिस्टार अमा राजा मन्त्रि मानाव गेदेर अमा राजा होननानै बयजोंबो सिनायजागोन आरो आंखौ बयबो आर'नाइ सोगोन आरो आंजों बयबो सेल्फि लागोन सिमा दा आंनि थाखाय बेसेबांबा मोनहास'नो हायो जानो हागौ नाथाय आं सानसे मिनिस्टार जागोन नायबायल' था आरो बहा थांनो नागिरदों दिनैनिफ्रायनो थाग थियारि खालामनोसै आङो लाजिनाय गैयै नोंहा बैसो जायाखै आं नोंसोरजों बेफोरबायदि बुंजाबाय थानो हाला आं बुंजानो हाला बेनिखायनो आं पलिटिकेलनि आइडिया लाहैनोसै नुबायना बिफा बेखौ माबा बुङो माबा बुजियो साख्रि मावैनि खोथा बुंलायबाय माबा पलिटिकेलनि खोथासो लाबोबाय मानसियानोथ' माबायदि जामारखो बियो जेबो मोनसे सिरियास लाया माबा दा थाङै थुङै माबा राजनिथियावसो ओंखारलायलांबाय हाबाब बे फिसा हौवाजोंबो मा जाबावगोनथाय आइला जामायला बमब्र बोरै बाहेरावसो ओंखाम जाखोब्रा नोंलाय लाबो खुमानानैसो जाफैदोंलै आं न'आव जाबा बिमाया रायना साख्रि गैया बाख्रि गैया सैमाफोरबायदि जानायल' होननानै सैमाजोंसो रुजुखायोलै नांगौबा सैमाखौ बाख्नायबावगोन सैमा सिखाव सोंनो रोङो होननानै आंलायनो जेरावबो उदायानो मालाय साख्रि मोनदों आंहा दाय जादोंलै ओइ देखो सेम बाट डिफरेन्ट होननाय बायदिबो नङा माथो जोंनालाय एकदमबारे सेमथारलै आंहा दासो हाई सेकेन्डारि फार्स्ट इयार बेवहायनो बिमा बिफाया खर' गुदुं जालागासिनो साख्रिबो मावा होननानै आंनादि साख्रिया बेसेबांबा गिदिर बेखौ ताल गैया आं जे पलिटिकेल लिडार जागोन बेखौ मिन्थिया बिसोर पलिटिकेल लिडार औब्रा जानला माला फिसा सिमांखौ सुजुआना आङो पलिटिकेल लिडारसो जानो गोसो जाबाय होमबा माथो दा जेसेबां साख्रि मावदोंना बिसोरनि थाखाय आं बिराद रायजादोंना बिसोरबोथ' खस्थ' मावनानै साख्रिखौ मोनदों नाथाय जोंना बिमा बिफाया उल्था बुजियो बेनिखायनो आङो मा खालामगोन गासैखौबो आंनि आखाइ मुथियाव दोनजोबगोन जेसेबां साख्रि मावनाय दङ आइएएस अफिसार आइपिएस अफिसार बेसेबां गिदिर मास्टार प्रफेसार बिजनेसमेन थिकादार गासैखौबो आंनि आगदा आखाइ आरो आंनि आगसि आखाइ मुथियाव दोनजोबगोन खोनानायावथ' मोजां खोनादों नाथाय नोंनाव पलिटिकेलनि माथा दंना मानो गैया दिनैनो दानो आं सोलोंजाहैनोसै
बहा थांनोलाय नों ओंखामखौ जाग्रोलाय थौ रामबां जाग्रोनि नाथाय होदां पलिटिकेलाव हाबनो गोसो गैयाना हैद होमबालाय था आं हारसिं थांगोन आफ्राय मानसियालाय सिरियासथार नामालाय आरो सोरनाव थांनो ओंखारखो बेलाय सोर पलिटिकेल लिडारनाव थांनो ओंखारलायखोब्रा माहाजोन मानसिफोरनि न'आव मानानै थाङोब्रा होमबाबो पलिटिकेल लिडार जानायनि खोथा दङथ' जाहोगा देखा जायगा दिं दं न'आव सोरबा दङ ना अमा राजा मानोबा फैदोंमोन माबा नोंसा आइया दङ नामालै आइया दङ मानोबा नोंसा आइजोंसो बिराद गिदिर खोथा दङमोनलै रायलायनो मोनगोन ना फै हाबफै आयै बुं नारजि फिसा अमा राजाया नोंजों माबा रायलायोनो आयो अमा राजा माथो बेसेबांबा गिदिर देरथारबाय आयो मानसियालाय देरखायोलै बिदिनो गिदिर जानांगौ जिराय थेंखुरु मादै हा मानोबा फैदोंमोन आं खोथाखौ गोलाव खालामनानै डाइरेक्ट सुंद'यै बुंनोसै आरोना आंनो पलिटिकेलनि गियान नांगौ पलिटिकेलनि गियान औ माने आं साख्रि मावनो गोसो गैया आं समाजनि मोजां खामानि मावगोन समाजखौ रुल खालामगोन बेनिखायनो आंनो दानिफ्रायनो प्रेक्टिस नांगौ पलिटिकेलाव माबायदि थगायबा माबायदि सोलो बाहायबा सासे राजा जानो हायो बेनि मन्त्र नांगौ आंबो बारा मिन्थिया आंबा जेनदोंसो एबारसो दारायफिनगोन आं होमबालाय बे खेबाव आंखौ लोगो लाफादो पलिटिकेलाव जाला माला खर' गैयिफोरा ओंखारजाया आंना एसे खर' दङ आरो नाथाय नोमथैनावसो दङ नोमथैनाव नारजि बिफायासो रोंसोगारगौ होमबालाय आङो आदैनावनो सोंनोसै नामा बहा लोगो मोनगोन आदैखौलाय आदैयालाय गुवाहाटियावसो दंहैयो नोंसोरनाथ' न'खरसेयावनो मा सासेया नांगोलाव सासेया ट्रेक्टराव जाखोलै न'खरसेयाव मोननै पार्टि थानांगौ बेनिखायनो जोंहा बेलेग बेलेग पार्टियाव हाबदों आंहा जेनबाय दाखालि जेबो नङा दे जेननाय देरहानाय थाखायो एबारनिफ्राय नेक्स्ट टाइमनिफ्राय आंखौबो बाहागो लाफा बोसोरबा दंबावो ना बे बोसोरबायालागै आङो बिराद गिदिर सेंग्रा जाहैखागोन आरो बैयालागै मा थिग आंबो सासे मेम्बार जानो हागौ दे नाजादो बिनि सिगां आंना कन्टेन्ट मनेटाइजेसन जायाखै खालामना होफैलाय जालायबायना आइ नोंना कन्टेन्ट मनेटाइजेसन मोननो जायाखै फेसबुकआ मानो बेफोरबायदि बुंबाय थायो नोंलाय आं गावनो नायनानै होखायोना नोंनो नों बांद्राय रोङा खोमा अमा राजा नायफैलाय नारजियासो आंनिख्रुइ बांसिन मोजां रोंगौलै फेसबुकनि सोमोन्दै आं बांद्राय रोङाना कन्टेन्ट मनेटाइजेसनखौ ओरैनोथ' जाला माला मोना फेसबुकआसो हरखायो होमबालाय आं साहा फुदुंहैनि थाथ' आच्छा अमा राजा दसेनो जात सानोलै नोंलाय बेसेथो रायजानोब्रा आंलाय बेसेथो रायजानो आदा नारजि आलासिया संख्रि साहा लोङो ना सिनि साहा लोङो ना गाइखेर साहा लोङो गाइखेर साहाखौनो फुदुंदो दे आइला जामाइला नों गावबुरानि फिसाजो नङामोन होनलाय एन्जार स्कुटि सालायनानै बिरदावबाय थाग्राया नोंनो नङामोन होनलाय नंगौ नंनाया ओमफ्राय आं गावबुरानि असे फिसाजोबो नङामोन रुवाथिसो थायोमोन आं बिसानाव दानि जुगावबो रुवाथि नाथाय बेखौथ' गावबुरानि फिसाजोसो होननानै मिथिथारोमोन आं दानि जुगाव खामानि मावग्राफोरखौ रुवाथि होननानै लाखिजाया न'खरनि माबा मोनसे सोमोन्दो होननानैसो बुंनानै दोननांगौ गावबुराया बेखौ फिसाजो बायदि अनोमोन नालाय फिसाजो सानोमोन आरो आच्छा बारु टाइपबानि लारु आंखौ रुवाथिजों हाबा होनो नागिरदोंमोन ओमफ्राय नोंसानावबो रुवाथि थायो नामा बेलाय बेथ' नोंसानि बोरैबा बिनानावसो जायो नङा होमबा डाइरेक्टलि जोंहानि बिनानाव जाया एबा आइनि फंबायनि हिनजावनि बिबथैनि बिमादैनिसो बोरैबा गोलाव जालाङो आरो ओरैनो डाइरेक्ट जेबो बिनानाव जाया दा न'आव रावबो खामानि मावनो गैयैखाय बेथन होनानै खामानि मावनो लाखिदों जोंहा आच्छा बारु टाइपबानि लारु आंना बिमा बिफाया आंखौ रुवाथिजोंसो जासिदोंमोन दाद हांग्रि मोनदिया रुवाथिबाबो जोबोद मोजांसो मा बिदि होननानै आं बेखौ हाबा खालामनांगौमोन नामा बिदिथ' नङा होमबाबो हांग्रि मोनदि बिनानावखौ बांद्राय बासिबो जाया आं बुङाखै जे नों बेखौ हाबा खालाम होमबाबो बिनानाव हांग्रि मोनदिया जोबोद मोजां आच्छा बारु टाइपबानि लारु दलागाबार थाबैनो सेंग्रायैनो मिनिस्टार जागोन आं नायबाय था आरो नै बेयावहाय एसे लासै जालांजोबगोन काहानिया मा थिग बोसोरसेनि उनाव इन्टारेस्ट जानो हागौ बेनिखायनो बोलांजोबगोन लासैनो गासिबो केरेक्टारखौ बोलांजोबगोन टेनसन दाला